महाय बेवहाय होबाय नै जोङो आमगुरि नै बेखौहाय थांनाय बोसोराव ओरैबायदि सौफैखादोंमोन नै बेजों ओमफ्राय हरै दैसोमजों थांनायखायसो बे बाहायगौ नङाला नैबे आमगुरिया खावमा खावसे थांसिगौमोन आरोखि ना नैबे बाजारा ओमफ्राय दा देग्लायहाय एडभान्स बिराद मोजांनि थाखायहाय प्रटेक्सन होनाय जाबाय नै बहाय जाबोर बायदिसिना हाग्रा दाखोर थाबथानानै दैया ओरै बुखेसिगोन आरोखि ना ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो नै लोगोफोर बिराद मोजांनि बाथ्रा माने नै होबाय आमगुरिजोंहाय होदों प्रटेक्सन ओमफ्राय लोगोसे नै ओरैहाय बिराद मोजां आरोखि ना दा ओरै जाबगासिनो दङ नै माबायदि सिस्टेमैहाय जाबमो गावसोरसो मिथिसिगौ आरोखि ना नै ओरै एकदम बे भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया भुटान हाजो खालामाथिनिफ्राय फैनाय दैया ओरै आमगुरिखौ सुरमार खालामनो सेस्था लादोंमोन आरोखि ना थानाय बै बोसोरावहाय ओमफ्राय लोगोसे दा बेबायदिनो बिराद मोजांनि खोथा दा बेवहाय एडभान्स खामानिखौ मावबाय दा एसेलाबो दैया प्रटेक्ट बासायसिगोन आरोखि ना बेजोंहाय सौफैनाया जाबोर बायदिसिना थाबथा फैनानैहाय बेवहाय होथेनानै ओरै बुखेनानै थांगोन आरोखि दैया बांद्राय गिदिर फैबाथ' बे खामानि होआ खिन्थु एसे सथ' मथ' फैनाय दैया माने ओरैबायदि बुखेनानै थांनांगौ गोनां जायो आरोखि ना ओमफ्राय नै बेवहाय बिलो मोनसे जादों ओरैबायदि मोजां ओमफ्राय नाया नै बेवहाय दङ नै मानै माथाम ओमफ्राय लोगोसे नैबे दैमा गाथोन आरोखि ना ओमफ्राय दा नैबे दैखौ बारनांगौ ओरैबायदि आं माबा लंपेन्ट बोखोबाय नै ओरैबायदि ओमफ्राय बिराद मोजां आरोखि ना दुगैनानै थाथावथावनो लोगोसे नै ओमफ्राय दा बेबोनो ओरैथ' अखा हाबाय आरोखि नै खटफोरा एसे दादा खिखाम गुरु दिखिबारखिसे दे दा बेनो आरोखि ना नै आमगुरि दैलामबारि बिराद ओमफ्राय नावा बैयाव दोनो हनै नावा नै बेनो आरोखि ना नावा नै बैयाव दोनो नावा बेजों बारबोलाबाय ओमफ्राय लोगोसे नै ओरैहाय बेबायदिनोसै आरोखि फुरा जाबथेखाबाय आरोखि ना नै हेब्रे माब्रैल' जाबथेखाबाय ओइयाव लेबारफ्रा जाबगासिनो दं हनै आं थांथ'नाय जानाय नंला आरोखि ना ओरैबायदि नै ओमफ्राय दा बेनो लोगोसे ओरैहाय जाबथेबाय बैयो आदा फाबियानि रेस्टुरेन्ट नै बियो रेस्टुरेन्ट ओमफ्राय बैयोथ' लेट्रिन जाहैबाय ओमफ्राय बिनि एडभान्स ओरैहाय होथेनाय जाबाय ओमफ्राय दा आमगुरि बाजाराबो नै बेनोखा ओमफ्राय बोरैबा ओरै बे नैबे बालगाजा होनाया जुदि सौख्रेब फैयोब्ला बेयो जुदि नैबे गाल होनायखौहाय जुदि सौख्रेमोब्ला माने नैबे आमगुरि बाजारानो सेसखा आरोखि ना लोगोफोर दा बेनो होगासिनो दङ बैयाव सौख्रेबखाबाय हनै ओरैजाय थांनाय बोसोरावहाय बैजों सौदोंमोन दैया बेनो बैजोंहाय सौदोंमोन आरोखि ना दैया हनै बै थाइलाद' बारिजों ओमफ्राय दा देग्लायहाय दैयाथ' एसे खम जादों ओमफ्राय ओरै बेखौ ओरै सेर जाबलांसिगोन खोमालै बिसोरो नै ओरै सेर जाबलांसिगोन खोमा नै ओरैहाय एकदम नै बैजों सौसनथारदों आरोखि ना ओमफ्राय नै ओरैहाय एसे माबा जादों आरोखि दैया गोलैब्लाबो नाव जावनांगौ आरोखि नै बैयाव सासेया बुरै मानसि फासि बोगासिनो दं आरोखि ना नै ओइलाय हनै फासि बोगासिनो ओमफ्राय दा नैबेयो दैलाम बिराद गुवार जाबाय आरोखि ना नावाथ' नैबेजोंसो जावो आमगुरि बाजार खाथिजोंनो बेजों जावो नावा ओमफ्राय दा ओरैहाय बिराद माबासै आरोखि ना नै लोगोफोर नै बेजोंनो जाबदों बालगाजाया गालबो होनो बेखौथ' गाल होना बेखौ जाबथेनाय जाबाय बेनो आरोखि